गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिखौ लानानै जाहाथे जोंनि माहारियाव आथिखाल माखासे गुबुंले थासारिखौ गैया खालामनो थाखाय लाइमोनफोरखौ बिनिफ्राय बोथ्रोदनो थाखाय बेखौ एरायहोनो थाखाय दिनै ड्राग्सनिफ्राय एरायहोनांगौ दङ। दिनै गुबुन गुबुन जोंनियाव समाज बेरेखा खान्थि जागासिनो दङ। मबाइल बांद्राय बाहायब्रेनायनिफ्राय बिथांमोनखौ गोजानाव दोननो थाखाय गेलेनाया मोनसे फिजिकेलि मोनसे बिराद गिदिर राहा। दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 13 बोसोर बैसोनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय चेम्पियनशिप बेयो इन्टार आनसलिक जागासिनो दङ आरो लोगोसे हिन्जावसाफोरनि 13 बोसोर बैसो गाहायनि बिथांमोना सेथि खेब बेखौ बानजायगोन आरो बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फानि गेजेरथियारि सोलायनायनि मावथांखिनि मोनसे बाहागो। मानोना जोङो माखासे जोंनि बर' माहारिखौ गोजौ फारसे एबा गेरेमसा माहारि खालामनो थाखाय गेलेमु बिथिंजों नोजोर बोनानै जोङो फुटबलाव बा जोलुर बादायलायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बे उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ लानानै इयुन समाव बिथांमोननि गेलेनायखौ मोजां मोननाय आरो बिथांमोना साफा साफा राफोद गेलेगिरि जानो थाखाय दिनै उन्दै बैसोनिफ्राय जिहेतु साखाफारा जानांगौ बे मोनसे नोजोरखौ लाखिनानै बेबादि आन्डार 13 फुटबल चेम्पियनशिप दिनै 4थि खेब बिथांमोना जिल्लानि सिङाव खुंफुंदों आरो बेफोरबायदिनो गासै जिल्लाया खुंगासिनो दङ आरो बेबायदिनो मिरुआरि जोङो गासै जिल्ला टु इन्टार डिस्ट्रिक्ट मोनसे आन्डार 13नि बादायलायनाय जागोन आरो बिनि दारै जोङो मोनसे बड'फा फुटबल क्लाब मुंनि जि जोंनि फुटबल क्लाब एबसुजों बानजायजानाय बे रेजिस्टार जाबाय आरो बे क्लाबनि दारै जोङो बिथांमोन फंबायमोनखौ बे आन्डार 13 गेलेगिरि जे प्लेयार टीम बेखौ मोनसे सायख'नानै जों स्टेट लेभेलाव गेलेनायनि साखाफारा खालामगोन आरो हिन्जावसा हान्जाखौबो बेबायदि देग्लायनिफ्राय साखाफारा खालामनायनि लामायाव दिनै बिथांमोना हान्जा हान्जा गेलेनो ओंखारबोदों आरो दिनै जों फोथायो जे बर' हारिनि गेजेराव आरो गुबुन गुबुन हारिनि गेजेरावबो जे गेलेनायजों फुटबल गेलेनाया मोनसे बिराद गिदिर मोनसे गोसो बोनो हानाय मोनसे गेलेनाय लोगोसे लाइमोनफोरखौ गोथों लामाजों लांनो थाखाय गेलेनायनि डिसिप्लिनजों लोगोसे गावनि जिउ राहा लामा दानायाव मोनसे डिसिप्लिन आरो जिबायदि मोनसे साखाफारा जानाय सांग्रां सुबुं जानाय आरो गुबुन गुबुन मोजां राहा खान्थि बिथांमोना समाज बेरेखा खान्थिनिफ्राय गोजानाव थाहोनो थाखाय बे गेलेनाया मोनसे राहा जायो होननानै जों फोथायो आरो बिनिखायनो गुबुन गुबुन गेलेनायखौबो लाफानानै काबादि भलिबल आरो बायदि फुटबल गेलेनाय दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन बैसोनि बेखौबो जोङो बानजायो आरो बेबायदि मेथाइ खननाय रोजाबनाय बायदि बादायलायनायावबो दुलाराय बर' फरायसा आफादा बे बड'फानि गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिखौ लानानै जाहाथे जोंनि माहारियाव आथिखाल माखासे गुबुंले थासारिखौ गैया खालामनो थाखाय लाइमोनफोरखौ बिनिफ्राय बोथ्रोदनो थाखाय बेखौ एरायहोनो थाखाय दिनै ड्राग्सनिफ्राय एरायहोनांगौ दङ। दिनै गुबुन गुबुन जोंनियाव समाज बेरेखा खान्थि जागासिनो दङ। मबाइल बांद्राय बाहायब्रेनायनिफ्राय बिथांमोनखौ गोजानाव दोननो थाखाय गेलेनाया मोनसे फिजिकेलि मोनसे बिराद गिदिर राहा मानसिनि देहानि थाखाय आरो बेबादिनो सुबुं समाजाव जोङो गोथों लामा लानो थाखाय मोनफा मोनफा राहा लाहोनायाव बेफोरबायदि माखासे दुलाराय बर' फरायसा आफादा जों गुबुन गुबुन हाबाफारि आथिखाल रनसायगासिनो आरो बेबादिनो दिनै बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुङै बेबादि गेलेनाय आरो बायदि समाज जौगानाय माहारिखौ सिनायथि होनो थाखाय बे नाजानाया अराय सम थाबाय थागोन आरो बिनि थाखायनो नोंथांमोननि गेजेरजों जोङो जाय नायनो फैनाय जाय बिथांमोनहा बेखौ बरायदों आरो बयबो मोजां मोनो आरो बिनि थाखायनो जोङो दिनै खावलायगोन जाहाथे बयबो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बेबायदि गोबां गेलेनाय राहाफारियाव मदद खालामलांगोन आरो बेबायदि जिउआव सानसे बिथांमोनखौ बर' माहारिनि गेजेरनिफ्राय जाफुंसार गेलेगिरि महरै जों इयुनाव मोननो हागोन होननानै जों फोथायो। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।